हेलो एभ्रिवान गुड मर्निं जोंहा नै माइ गायनो नागिरदों दिनै बोथोरनि थाखाय खेबसे माइ गायनो थांनो नागिरदों आङो लोगोफोर नायलांबाय थादों सोर सोर गायदों सोर सोर मादों लोगोफोर ओमफ्राय आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा जोबजासे नायलांदों लोगोफोर ओइ फिसाजो फिसालाजों थांफेरबाय ओमफ्राय आंबो दिनै फार्स्ट टाइम माइ गायनो नागिरदों लोगोफोर मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ बिफां-लाइफां सारि-सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों।